खुलुमबाय दायो जों दंफैयो गगामुग दख'रायाव जथायै खौसेथि बर' सुबुं आफाद आरो आइजो अनसाय आफादनि दिनै नैबेयाव सेथि बोसोरसालिया जथुम खुंनाय जादों। दा बेयाव आइजो अनसाय आफादनि थान्दै मेलाव मोनसे गोनांथार आयदा लाना सावरायनाय जादों। बे आयदायानो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा लानाया बर' हारिनि मोनसे गोनांथार जेंना। बे आयदानि सायाव जोंहा आइजो अनसाय आफादा सासे माननि आलासि लेंना लाबोदों। दा बिथिंनिफ्राय जों माखासे खोथा मिथिना लानि। सारा बे मेलाव गोनांथार आयदाखौ सावरायनानै गाहाय आलासि महरै नों माबायदि मोनदों? बे आयदाखौ सावरायनो मोननानै आं मोजां मोनदों आरो आं साननाय आरो आं मिथिनाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हानानै आं गावखौनो मोजां मोनदों। बेफोर बाथ्राखौ बेफोरबायदि आफादफ्राव बुंनायनि गेजेरजों जों गामिनि गासै मानसिफोरखौ सांग्रां खालायनांगोन आरो उन्दै बैसोआव हाबा जानाया जे समाजनि जौगानायाव मोनसे जेंना बेखौ जोङो बयखौबो फोथायहोनो हानांगोन। गाहायै नोंथाङा बे आयदायाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय नोंथांनिफ्राय मा बिथोन एबा राहाफारि खोन्थानाय जादों? उन्दै बैसो होनोब्लाथ' जोङो बिल' 18 इयार्स हिनजावसा आरो 21 इयार्स हौवासा बेनि गाहायनिखौनो बुङो आरो बेनि जाहोनफोर उन्दै बैसोआव हाबा जानायनि जाहोनफोरा जाहैबाय से नाम्बारावनो बिमा बिफाया मिथिरोङि सांग्रांथि गैयै आरो 2 नाम्बाराव जाबाय रां रुपानि अबस्था थाखा फैसा न'खरनि अबस्था गाज्रिनि थाखाय बे खायसे होयो आरो दोरोङारि माखासे फोथायनायबो दं सोलिबोबाय थानाय जोङो हिनजावसा गथ'फोरखौ उन्दै बैसोआव हाबा हरनो हायोब्ला मोजां जेसेनो गावनि फिसाजोखौ मालायनाव बारहोहरनो हायो एसेनो मोजां होननानै सानो बेफोरो गोरोन्थि। जोङो जेरै हायो हिनजावसायानो जा हौवासायानो जा मोजां सोलोंथाइ होनो नाजानांगोन गासैबो बाथ्राखौ बुजिनो हानाय खालामनांगोन। बेखिनिखौ जुदि जों होनो हायोबा जोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय बे हाबा जानायफोरखौ जोङो होबथानो हागोन आरो आं सानो उन्दै बैसोआव हाबा जानायनि जि जाथायफोर बेखौ होबथानोबा जोंनि माहारियारि आफादफ्रा गोख्रोङै खामानि मावनांगोन। धोरोमारि आफादफोरा आजिखालि मेरिज सार्टिफिकेट होयो बे सार्टिफिकेट होनाय समावबो बैसो जायै गथ'फोरनो जाहाथे होआ बेफोरखौ थांखि लानांगोन आरो खामानि मावनांगोन। आरो उन्दै बैसोआव जुलि जानाय बे जे मोनसे आयेन बेरेखा बे आयेन बेरेखानि सोमोन्दै जोङो बयखौबो मिथिनो होनांगोन सांग्रांथि खालायनांगोन। जायफोरा जुर जुलुम एबा मिथिया हसिया एबा सोरबा फुस्लायनानै एबा थगायनानै हाबा होनो नागिरो एबा हाबा होयो बिसोर जाहाथे खोथाफोरखौ बुजियो बिनि थाखाय राहा लानांगोन। गोनां जायोबा जोङो समाजारि राहाफोरनि अनगायैबो आयेननि राहा लानानैबाबो बेखौ होबथानो नाजानांगोन। गोजोननाय थाबाय। दानिया फै जोङो आइजो अनसाय आफादनिफ्राय माखासे खोथा मिथिना लादिनि। बे गगामुग दख'रायाव माबायदि गनायथावै उन्दै बैसोआव हाबा जादों आरो बे जोंनि बर' समाजाव माबायदि जेंना सोमजिहोदों बेखौ नोजोर बोनानै जोंनि बर' समाजनि गासैबो बिमा माहारिखौ माबायदि सांग्रांथि जानांगोन होननानै नोंथाङा फोरमायनो? जोंनि गगामुग दख'रायाव दिनैसिम बेबायदिनो उन्दै बैसोआव हाबा जानानै गुलाय गुजाय जानायखौ जों नुबोदों। बिनि थाखायनो जोङो बेखौ सांग्रां लाखिनो थाखाय दिनैनि नैबे थान्दै मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ सांग्रां खालामनो थाखाय जों उन्दै समाव हाबा जानाया जे बर' हारिनि जौगानायनि मोनसे जेंना बेखौ सांग्रां खालामनो थाखाय फोजोबस्रांनो थाखाय जोङो सावरायमेल लादों। दिनै बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो जोंनि दख'रानि आइजोफोरनि अनगायैबो गुबुनाव जोङो जाहाथे बेफोर मेसेजआ मोनहैयो बेखौनो जोङो हास्थायो। दिनै जोंनि दख'रायाव उन्दै बैसोआव हाबा जानानै बेले बेजे जानाय जेरैबायदि फरायनांगौमोन बेफोरबायदि फरायनो हादिया आरो रायजो जानायावबो बिथांमोना बेले बेजे जायो। रोंनांगौ बायदि हाबा हुखा बिथांमोना सोलोंलांनो हायासै आरो गथ' गथाय खांनायावबो बेले बेजे जाहैयो आरो गावसिनि देहायारि लोरबां जायो। जेरैबायदि बिथांमोना देरनांगौमोन बा जौगालांनाय सम जादोंमोन बे समावनो बिथांमोना गथ' खांनानै बा हाबा जानानै गथ' खांनानै बिथांमोना गावनि देहायाव जिबायदि
जानाय लोंनायनिफ्राय हमनानै साननो हानाय मेलेमफोराबो जाहैजोबनो हाया जाहैयो। बेबायदिनो जोङो गोबां बेले बेजे नुयो आरो सोरबा बायदिखौबो जोङो नुदों उन्दै बैसोआव हाबा जानानै दिनै बिथांमोना आरो फिन गुबुन सेंग्राजों खारफिननाय बा मोजां मोनलायफिननाय दिनै बेबायदिनो बेले बेजे नुनायखायनो जोङो दिनैनि नैबे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो फोसावनो मेसेज हरनो थाखाय बे सावरायमेलखौ लानाय जादों। बे सावरायमेलनि गेजेरजों नैबे साननिफ्राय गगामुग दख'रायाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय नोंथांमोना मा थांखि दैखांनाय जादों? दिनै जोङो उन्दै समाव हाबा जानायखौ होबथानो थाखाय गामियाव धोरोम जेरै ब्रह्म धर्म दङ, बाथौ धर्म दङ बा ख्रिस्टान धर्म दङ बिथांमोनखौबो जोङो गामियाव सावरायनो थाखाय थांखि लादों। दिनै बिथांमोनाबो गामियाव बेफोरबायदिनो बाथौ हारिया बाथौआव बा ब्रह्म हारिया ब्रह्म, ख्रिस्टान हारिया ख्रिस्टान गावसोरनि गिर्जायाव सावरायलायनानै दिनैनि नैबे उन्दै समाव हाबा जानानै बेले बेजे सोमजिनायखौ सुस्रांलायनायाव जाहाथे गामिनि बिमा बिफा बा रायजो राजाफ्रा सांग्रां जायो बा बुजायलायो बेखौ जोङो थांखि लागोन। गोजोन्थों। बे सावरायमेलनि डेलिगेट सेसनजों मा थांखि आरो नोजोर लानानै खुंनाय जादों? थांखिया नोजोर नङा, जों बोसोरनैजों खनसे जोंनि टार्म मिटिं बडि जायो। जोंनि नैबे आनसलिकआ गोबां उनै दानाय जादों। बिनि सिगां एडहक कमिटि दंमोन। फुल प्लेजेटखौ जों 2017आवसो दानाय जादों। दा 2019आव 2 बोसोर जानायखाय बे मोनसे सेसनखौ खुंनायनि गेजेरजों बडिखौ सिफायनाय जाबाय आरो गोदान बडि दानाय जाबाय। गाहाय बे सावरायमेलनि गेजेरजों समाजारि फोसाबनाय माखासे हाबाफारि लानाय जादों। समाजारि फोसाबनाया जोंनिया दंखायो आरो जों बेखौ मावबायबो थादों। गुबैयै नैबे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनिया बिकेएसि दाफुंनायनि सोमोन्दैनो मोजां रोखोमै सावरायनाय जादों आरो सरकारा जिथु मावबाय थादों बे मावनाय बिकेएसिनि सायाव मावनायखौ जों सन्तुष्ट नङा, लेहेमिया जादों। दा बेखौ जि सेन्ट्रेल कमिटिया डिस्ट्रिक्ट कमिटिया फैबाय थानाय समफोराव आन्दलन जागोन, बे आन्दलनाव जाहाथे बे आनसलिकनिफ्राय गोख्रों रोखोमै बाहागो लानो हायो बेखिनिखौनो जों बे कनफारेन्सनि गेजेराव थांखि लानाय जादों। नोंथांमोना जिहेतु बे आफादखौ गोदानै दाफुंनाय जादों, दा बे आफादखौ रायजोफोरनिफ्राय बेसेबां अनसायनाय मोनदों? अनसायनाया जोबोरैनो मोनदों। बेयाव जोंनाव 74 गामि दं बे आनसलिकआव। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय लेंहरनाय रोखोमै जोंनाव थान्दै बेयाव नुजाफैदों आरो गासै थान्दैफोरनि सापर्ट लानानैनो जोङो नैबे दानि गोदान बडिखौ दाफुंनाय जादों। बेनि अनगायै जेबो समाजारि फोसाबनाय थांखि आरो नोजोर लानानै बे मेलखौ खुंदों ना खुङा? बिनि आयदाखौ जोङो नैबेयाव लायाखै, जिहेथु जोंहा बे स्टेन्डिं माबाखा। जों बे कनफारेन्सनि सिगांबो गोबांथार गामियाव हाबनानै बे सांग्रांथि मेल खुंनायनि गेजेरजों जोंनि खोमसि फोथायनाय आरो समाजारि जेंनाफोरनि सोमोन्दै रायजोफोरजों सावरायदों। जेसेखि बे जोंनि सावरायनाय बा सांग्रांथि मेला कन्टिनिउ जागासिनो दङ, बेनिखायनो नैबे डेलिगेट सेसनाव बेखौ जोङो एजेन्डा हिसाबै लायाखै। बे कन्टिनिउ जालांबाय थागोन। जिहेतु नोंथाङा बिकेएसिनि सोमोन्दै बुंदों, दा बिथांखौ बिकेएसिखौ रायजोफोरा बेसेबां अनसायदों? बिकेएसिखौ रायजोआ अनसायदों होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेराव जि सिरियेलि जि प्रग्रामफोर जों खालामबाय, सेन्ट्रेल कमिटियानो बा डिस्ट्रिक्ट कमिटिनि अर्गेनाइजाव जिखिनि आन्दलन खालामदों, बेयाव जों मोनफ्रोम गामिनिफ्राय आन्दलनाव बाहागो लानो थाखाय खावलायहरनाय जादोंमोन। बे खावलायनाय लेखा मोनफ्रोम गामिनिफ्राय बे आन्दलनफ्राव नुजाहैदों। बेनिखायनो जोङो बिकेएसिनि सोमोन्दै जोंनि बे आनसलिकआ सांग्रां आरो मोजां मैखोमै बाहागो लादों होननानै जों बुंनो हायो आरो। जिहेतु जोंनि दानि बिटिसि ओनसोलाव गोबां गावजों गाव खौसेथि गैयैखौ नुनो मोन्दों, नाथाय जोंनि बे गगामुग दख'रायाव खौसेथि बर' सुबुं आफाद आरो आइजो अनसाय आफादखौ जथायै दिनै बोसोरसालि खुंनायखौ नुनो मोन्दों। दा बेखौ नोजोर बोनानै नोंथाङा खौसेथिनि मा नोजोर बा मा थांखि बा मा हाबाफारि लानाया जोंनि बिटिसियाव खौसेथिखौ लाबोगोन होननानै नोंथाङा मा मेसेज हरनो सानो? बेखौ बुंनो थाङोब्ला बर'नि गुलाय गुजाय गावजों गाव नायलायनो हायैखौ ज' खालामनायनि बेलायाव गुबुन गुबुन संगठनफोरनिख्रुइ जोंनि इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रानो बांसिन बाहागो लादों। मोखां नायलायनो हायैखौ मोखां नायलायहोदों, ज' सावरायहोदों, मोनसे टेबोलावनो फैनो हादों। नाथाय दासिम बिथांमोना बबे सर्तखौ लानानै गोरोबनो हायाखै बेखौ जों बुजिनो हायाखै। खिन्थु जों दासिमबो जिरायाखै। बे सोंनायनि फिननायाव जों बेखौनो बुङो, फैगौ नैबेनि 14 अक्ट'आव जों आरो इउबिपिनि दैदेननायावनो बे दुलाराय आसामाव जेसेबां बर' संगठनफोर दं नन पलिटिकेल, बेखौ जों ज' खालामनानै इउबिपिनि लिंथुमनायावनो कनभेनावनो जोङो ज' खालामनायनि प्रसेसटाखौ आरोबाव खनसेबाव जों नाजाबावनाय जादों। गोजोन्थों। नोंथाङा बे जथुमसालियाव बोसोरसालि जथुमायाव फैना माबायदि मोनदों? बोसोरसालिया जथुम्मायाव फैनानैथ' खोब गोजोननाय मोन्दों। दा मानसिफ्रा जिथु जोंखौ सापर्ट होदों, फैदों। दिनै जिहेतु गगामुग आनसलिकनि सेथि कनफारेन्स,
बेयाव बयबो गाजा गोमजायै बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे जोंजों लोगोसे आइजो अनसाय आफादनि जिथु गगामुग आनसलिक 12थि जिथु माबा मेल जादों बेयाव बोसोरसालिया जथुम्मा जादों बेखौ जोंजों लोगोसे ज' खुंफादों। जों दा अपेन सेसनखौ जयैनो खुंगोन बेयाव, बेनि थाखाय आं गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। बे गेवलां मेलाव मा थांखि आरो नोजोर लानानै गाहायै सावरायनाय जादों? दा गेवलां मेलाव जिहेथु जों जोनोमनिफ्रायनो खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम जानायनिफ्रायनो जिहेथु जोंना गलाघाटआव कनफारेन्स जादोंमोन, बेनिफ्रायनो जोङो बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बारा बर' सुबुंनि थाखाय बाहेराव बर' कसारि अट'नमास काउन्सिल आन्डार दा स्टेट एक्ट जों बेखौ बिबोगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन 8था दाबि दं जों बिनाय, बे दाबिफोरखौ लानानै जों दिनैसिम नांगासिनो दङ। आरो जों रायजोनो बेखौनो मेसेज होगोन दिनै जे जोंनि डिमान्डआ थाबैनो जानांगौ। आरो जिहेतु बिजेपिया जोंनो मोनसे सुक्ति होबाय थादों जे होगोन होननानै, आरो इलेक्सन कमेन्ट बे थांनाय बिधान सभानि इलेक्सन कमेन्टआ बेनो जे थांनाय ताज बिबान्टा हटेलाव राम माधव बिजेपिनि जिथु नेशनेल जेनेरेल सेक्रेटारि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, जोंनि बिश्वजित दैमारि, चन्दन ब्रह्म बिथांमोना जयै थांना जोंनो कमेन्ट होदोंमोन जे कंग्रेसआ 2016 मायथाइयाव जिथु काउन्सिल होनो नागिरदोंमोन जोंनो केबिनेट सिद्धान्त जाखानाय, बेनिफ्राय साबसिन सांबिधानिक मोनसे काउन्सिल होगोन होननायखाय जों बेखौ थारमाने सापर्ट खालामबोदों। आरो जुदि नैबे काउन्सिलखौ थाबैनो दाफुंनो हायाबा फैगौ बाराव हयथ' जों बिजेपिखौ मदद होनाय नङा। बे बोसोरसालि जथुम्मायाव नोंथांनि जिहेतु थांखि बुंनायफोरखौ रायजोफोरनि बेसेबां अनसायनाय? रायजोफ्राथ' मोजाङैनो रेसपन्ड होदों, जिहेतु गाजा गोमजायै फैदों बयबो। दा आइजो अनसाय आफादा बाव फैफाबाय आरो गासै आफादनि मानसिफ्रा जोंजों दंफायो। दा गेवलां मेल जागोन, गोबां रायजोफोर फैदों। दा फ्राय माबायाव हाबजोब्बाय, पेन्डेलाव हाबजोब्बाय। दा गेवलां मेला जागायसिगोन। अनसायनायखौ जों मोन्दों रायजोनिफ्राय, बयबो गोरबोयैनो जोंनो अननायखौ होदों। अननाय थानायखायनोथ' जोंखौ मोजां मोननायखायनोथ' रायजोफ्रा लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैदों।